एजेन्टनो हाला फेजेन्नो हाला एनडिए हिसाबै 15टा खाटां जेराव खाटां जाजोब्बाय बास दे दिनै बिराद मोजां जादों इउथफोरनि ज'सा जे बिएसइउनि ज'सा बिराद माने दावखोदों दिनैल' नङा सिगांनि समफोरनिफ्राय बिराद दावखोखानाय जोंना रिहन दैमारि बिथांखौ जे देरहाहोथारनांगौ बे सार्थयै बिएसइउ जा इउथ जा वमेन जा पेरेन्ट बडि जा आरो जेसेबांखिनि निउ भटार्सफोर बिथांमोना लोब लोब फैनानै जे बाहागो लाफैदों जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो दिनैनि दिनाव जे रिहन दैमारि बिथांनि देरहानाया रोखा जाबाय बेखौ जोङो स्पष्ट थोंजों स्रां स्राङै जों नुसारलायबाय बे माबा एग्रमा हेरिटेज आं खोनादों आरो जोंनावथ' बिराद फुटेज दङ दा बिथांनि जायखौ बुङोबा बुंथावा जायखौ बुङोब्ला दिनैनि माने समाजा गनायनानै लानाय नङा दा बै बिथाङा सिख्ला उन्दै उन्दै सेंग्रा उन्दै उन्दैफोरखौ गावनि रिजर्टआव लांनानैहाय जेरैबायदि जे खामानि मावहोदों बेखौ दिनै रायजो राजाफ्रा थारैनो गनायनानै लानाय नङा थारैनो जोंनाव गोबांखिनि फुटेज दङ नाथाय बिथाङा जे लाजिनांगौ जोंनि समाजाव जे बेफोरबायदि मोनसे सिनारिअ बिथाङा क्रिएट खालामबाय दिनै साहा ओनसोलनि फरायफुनाय उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोना जाखांफु इयुनखौ मोजां मोननानै जे पार्टियाव जइन जानाय माखासे इउथ्सफ्रा दिनै बिथांनि थाखाय थारैनो लाजिनो गोनां जादों आरो बिथाङाबो लाजिनांगौ जे बेफोरबायदि मोनसे रिजर्ट खुलिफ्लानायनि नामाव जे लाइमोनफोरखौ जे बरबाद खालामदों साहा ओनसोलनि लाइमोनफोरखौ दिनै बादियाव थेर बेथेर खालामनो थाखाय मोनसे बिथाङा षड़यन्त्र खालामबाय थादों बिथाङा दिनै इउपिपिएलनि जानानै जे खोथा बुंनो समायो होननानै आं साना दिनै दिपेन बर' बिथांखौ बिथाङा लाजिफोनांनाय जादों दिपेन बर' बिथाङाबो दिनैनि दिनाव लाजिनांगौ बेफोरबायदि समाजाव नेगेटिभ मेसेज होग्रा समाजाव नेगेटिभ रल लाग्रा बिथांबायदि सुबुंखौ दिनै बादियाव इउपिपिएलआव जायगा होननानै दोनदों जोबोद लाजिथाव आरो बे हिसाबैनो दिपेन बर' बिथांखौ जे बिथाङा अबिनाश दैमारि बिथाङा फेजेननो थांगासिनो दं बे खोथाया दिनै स्पष्ट जाबाय सिआइडि थिनहराखै रावबो फैयाखै ओरैबायदि रायखुमा फैदों उल्था इउपिपिएलनि सिक्रेटखौसो जोंनो खोन्थाफैदों आं बुंदोंना मैयाबो दाख्लैबो जे एन्जर सिखा मोनामनायसो जायो होननानै एन्जर सिखा मोनामनायसो जायो इउपिपिएलआव थाङोबा बिथाङा अबिनाश दैमारिया जे बुंनो थाखाय कन्टेन्ट गैलिया दिनै बादियाव जे मानसिफोरजों थगायजाय दालाल होनजानानै जे दिनै बादियाव बिथाङा समाजाव मोखां देखायनो हाला निउस मिडियायाव बुंबाय बायनानै बेफोरबायदि जाथावै रावखौ बुंनाया दिनैनि दिनाव एसे आजावजाथाव दा बिथाङा लाजिनांगौ समाजाव जे नेगेटिभ रल लागासिनो आरो बिथांनि बुंनाय मोनफ्रोमबो रावानो फेलें होननानै आं सानो आरो बिथांनि रावखौ दिनै बादियाव गासिबो समाजानो दिनै गनायनानै लाया नुदों आङो बिथाङालायनो रजन दैमारि बिथांखौ इन्टारिम गभर्नमेन्टनि चिफ खालामगोननो फाग्ला जादों 5 बोसोर सरकार सालायनायाव रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय दिहुननो हायाखै बे इलेक्सन फैबाल' बिथाङा मा रन्जन दैमारि सारखौ रिफारेन्स लाबाय थायो नामा जे टाइमाव इलेक्सन गैया बे समाव मानो बावनानै थाबाय थायो बिथाङा बेफोरबायदि बुंनाया गासिबो मिनिंलेस आरो इन्टारिम गभर्नमेन्ट जि फैया बे दिनैनि दिनाव बे क्लियार 125 एमेन्डमेन्टनि मोनसे रिफारेन्स लानानै बिथाङा बुंबाय थादों नाथाय 125 एमेन्डमेन्ट बिलनि सिङाव मा लिरनाय दङ दिनै बायदियाव फेरेंगा बिथाङा मोनथियाखै बिथाङा ओरैनो सायाव माने खोथाखौ बुंफ्लाबाय थादों आरो बे खोथाखौ स्पष्ट जानांगोन जे प्रमद बर' बिथांनोनो गाज्रि थोआ गावनो फेरेंगानो गावनोनो गाज्रि थोआ दा बे समाव मा बोरै रन्जन दैमारि बिथांखौ इलेक्सननि समाव रिफारेन्स लाफ्लानानै जे इन्टारिम गभर्नमेन्टनि सासे चिफ हिसाबै एपइन्टमेन्ट होगोनांगौ बिथाङा बिथांनि फेरेंगाया गासै समावनो जेनखानायसो एबारबो दोखो दोखो जेननो थांगासिनो बेखिनियानो बिथाङा रावबो स्कप होग्रा नङा आरो बिथांनि मोनफ्रोमबो बुंनाय रावा इनभेलिड बे थाख्लाया मा रेप खालामग्रासो मानसिया पुलिस मावनो 18 बोसोर जायो हिनजावसाखौनो बुंनो मोना समाजाव रेप खालामनानै जेलाव हमनानै लांजानाय फुटेजआ दंना दाबो बिथाङा क'क्राझारनिफ्राय फैना उदालगुरियाव केमेरा खालामखौ माथो जाखो बिथांनि रावखौथ' रावबो गनाया बिथांखौ जे रेप खालामग्रा होननासो मिन्थियो बे थाख्लाया माबायदि होननानै मानसिफ्रा नायनोसो थाङो बै ना इउपिपिएलनि मिथिङाव थांग्रा गासिबो मानसियानो बिपिएफनि गोजाखासो आरो बिपिएफ हिसाबै थाख्लाय बिथाङा मा बुङो बेखौ खोथा खावनोसो थाङो थाख्लाया जेबो इम्पेक्ट खोलैनो हाया सासे रेप खालामग्रा पस्क' आइननि थ्रुयै जेलाव थांनांनाय सासे सुबुंसो बास एजेन्टनो हाला फेजेन्नो हाला एनडिए हिसाबै 15टा खाटां जेराव खाटां जाजोब्बाय बास दे